Lo, buat thằng nâng khát đương sư lại à thằng थांनो माने जों सुटिंआव थांनो ओंखारदों दा Shooting नामा? मानि shooting? ओइ थैस'-थांस' Thwiso-thangso ना? गोदान movie. सोर हिर' आरो हिर'इन आरो सोर डाइरेक्टर दे? हिर'आ सानै हिर' हिसाबै अलंबार गयारि थाबाय ओमफ्राय बै माबानि जों उदालगुरि मा नाममोन बे नेरसोन आतसा मुतारि ओमफ्राय जोंहा प्रबिन गयारि दानि डाइरेक्सन आतसा लाङा सानैबो फै फै माबा दं लाना फैलाय लेब्रानि मेन्देला दं आरो मेन्देला दं आरो जानै सोरां ब्रह्म दं जानै फुजा दङ फुजाया ओरै एसे मोखांखौ देखायबाय अलंबार नै जों बेनोथ' फै नोंबो ओमफ्राय स्ट'रियालाय बोरै माने माबायदि ड्रामा ना रमान्टिक ना बेलेग माबायदि रमान्टिकबो माबाबो थाङो न'खरनिबो थाङो रमान्टिक आरो ट्रेजेडिजों एसे बुंफबनाय आरो एक्सनबो दं एक्सन थाङो ना होमबाथ' मोजाङानो दे बयनिसिमबो अल दा बेस्ट दे होमबा लकेसन नायदो माबायदि बेयावनो जागायनोसै शुटिंखौ नै जोंना अनसाय आरियाबो दंफैयो बेयावनो आदा मोजां जागोन ना इयाव शुटिंआ जागोन मोजां जागोन दिनैलाय बोरै माबोरै शुट लानाय सानदो दिनै लानो मोनथाम मोनब्रैसो ट्रेजेडिबो दं कमेडिबो दं ओमफ्राय दिनै जागायनायनि थाखाय माबायदि जेनेबा गोसोआ एक्साइटमेन्टआ बोरै गोसोआ मोजां नांदों दिनै फार्स्ट हिसाबै मोजां नांदों आरो जायगाखौ मोजां मोनदों ना दे होमबा जिउन नामा निखो प्रिन्स फरायनानै डायलग गोसोथाबायना खालामनांगोन दे मिउजिक देग्लाय बिलाइ नामा नोंनिया ini tanah sini ini dari atau mau zoy sengna lakal dari sonar motan ngam kurba itu loंनाय नङा दे टेनसनाव फै एकदम सिन्थायाव बेखौ नायनानै जायखिजाया मैना गेन्द्रानियाव नाय गेन्द्रानियाव अ केसखौ बे नोंबो खाथियाव फैदोंमोन सन्जिबाबो जाम एसे मोनबाय ना जाबाय आदै जाबाय लान्च ब्रेक जाबाय र' लान्च ब्रेक नायबानो जाबाय थैस'-थांस' we are back फैबाय जों ओंखाम जानानै action बिसोरनिया नै फट' सुटआ जालायबाय आरो दे ini नङा आरो ना सिरागाजों दिननि सुटआ जोबथ'बाय बेनिखायनो दिननि बे भिडिअ'आबो जोबथ'सिगोन रब्रा माना होनफिन दे गैलानो होनबाय आं जोबथ'बाय दिनै भिडिअ'आ दे होनफिन दिननि बे सुटआ जोबथ'बाय आरो दिननि बे भिडिअ'आबो जोबथ'बाय गोजोन्थों बाय बाय पावार गैला